नागिरदोंमोन राजाखौ फानथारसिगोन बिफाया आं दा मा खालामनो ओमफ्राय राजाखौ फानखांनायनि उनाव आंखौबो बै धमलाजों हाबा हरसिगोन मा खालामनो आं दा इसोर आं मा खालामनो दा राजाखौ आं बोरै बासायनो हानो अम्बिकी आगै मैनाथि बाजै नों थैयाखै बाजै नोंलाय माथो थैदोंमोन नों बोरै थांखांफिनखो बाजै नों फैबाय मोजाङानो जाबाय दे जोंफोर बेसेबा आलाय सिलाय जाबाय दंमोन राजाजों आंजों अनजालु आदाया राजाखौ फानहरनो नागिरदों सोरनोबा आरो आंखौबो हाबा हरनो नागिरदोंसो बाजै नों एसेबां दिनाव थांना थाहैनायमोन हो ओमफ्राय नोंथ' थैदोंमोनलै बाजै नों बोरै थांखांफिनखो नों गैखाया आदाया राजाखौ फानहरनो नागिरदों ओमफ्राय आंखौ हाबा हरनो नागिरदों नों मिथिगौ ना बाजै औ आं मिथिगौ आगै अम्बिकी नोङो गाबोन फुङावनो राजाखौ लानानै खारदो नोंसा आदाया माथा गरम जाबाय नोङो जुदि राजाखौ गाबोन फुङावनो लाना खाराबा नोंसा आदाया राजाखौ फानथारगोन गाबोननो फानथारगोन बेनिखायनो नोङो गाबोन फुङावनो खारदो नोंसा आदाया 6:30-7:00फोरावनो सिखारो नोङो आदाया सिखारिनि सिगांनो राजाखौ लाना खारखुमादो नोङो गाबोनो फुंनि 5:00 बाजियावनो खारखुमा लां राजाखौ लानानै अम्बिकी आगै राजाखौ जाय न'खराव फाननो नागिरदों बिसोर मानसिफोरा मोजां नङा बेनिखायनो गाबोन फुंनि 5:00 बाजियावनो नोङो खारखुमा लां राजाखौ लानानै आगै अम्बिकी बाजै दाथ' नोङो फैबायना जोंखौलाय आरो मानो खारखुमाबावनांगौ नोंखौ थांना दं होनना मिथिबाथाय आदाया बेसेबां मोजां मोनगोन राजाखौ फानहरनाय नङाथ' आरो आंखौबो हाबा हरनाय नंला नोंथ' थांना दंना नों दा फैबायानो न'आव नों मानो बेफोरबायदि बुंबाय दङ बाजै अम्बिकी आगै राजाखौ गाबोन फुङावनो लाना खारदो बाजै नों अबाव थांखो बाजै नों अबाव थांफिनखो बाजै नों फैफिन बाजै मैनाथि बाजै अबाव थांखो नोङो मैनाथि बाजै मैनाथि बाजै सिमांसोमोन बेखौनो आङो मोगथांसो सानदोंमोन मैनाथि बाजै नोंखौ आं थांखांफिननाय होननानै बेसेबा मोजां मोनदोंमोन नाथाय सिमांसो जेखि जाया मैनाथि बाजैया राजाखौ लानानै गाबोन फुंनि 5:00 बाजियावनो खारखुमानो होदों आंखौ ओमफ्राय आं राजाखौ लानानै गाबोन बबाव थांनो दे रावबोआनो गैया आंहा आबैयाबोथ' मोखांखौनो नायानो राजानिखौ लांनोनो होआखै आंखौ दाथ' फैसायाबो 250 नामाल'सो दङ बेबो दंना गैयाथाय दाखालिलाय माथो आङो 20 थाखा ना 30 थाखा खरसा खालामदोंमोन 250बो गैया खोना आं दा मा खालामनो जिखिजाया गाबोन फुङावनो ओंखारलांगोन आं उनाव जि जायो जाथोंसै बै सिमाङा नुनाया बाजैनि आत्मामोन खोना मोगथाङाव फैयाखैबाबो सिमाङावथ' फैदोंना बाजैया राजाखौ जायबा फिसिनो लांनो नागिरदों मोजां मानसि नङानो बिसोरो बेनिखायनो बाजैया सिमाङाव फैनानै खिन्थादों आंनो बाजैनि आत्मायाबो दुखु मोनना दं बेसेबा आदाया मानो बेफोरबायदि जालांखो आंखौबो सैला राजाखौबोथ' सैखायानो जिखिजाया जि बुथुमनि र' आं राजानिबो आंनिबो ओमफ्राय फैसा बेगखौ नायनो बेसेबां दंमारो आंनिया फैसाया 250 गैमारालै 230 थाखाल'सो माथो फैसा 100 ओरैनोबा फैसायानो 230 थाखाल'सो दंखायो 100आनो आरो जिलाबावसो आयु बोरै जिखो दिनै बे 100 फैसायानो 230 थाखाल'सो दंखायो मानो जिनो मोननांगौ मा जागोन दा जिखिजाया
फैसा गैयाबाबो जोंफोर गाबोन फुङावनो खारगोन नङाबा जानाय नंला सोर मानसिनोबा फाननो नागिरदों राजाखौ बाजैया दानि सिमाङाव बुंदोंआनो आंखौ मोजां नङा होननानै मानसिफोरखौ गाबोन फुंनि 5टा बाजियावनो थांनांगोन आदाया 6:30 7टाफोराव सिखारोना आं बिनि सिगांनो थांमारनांगोन 5टा बाजियावनो थांनो होदों आंखौ ओमफ्राय 5टा बाजियावबा सोराङोना सोराङा दा आंबोथ' 6टाफोरावसो सिखारो सोरांबाबो सोराङाबाबो आं राजानि थाखाय थांनांगोन जिफोरखौ बुथुमहैनोसै आं उन्दुखौनो लांला माथो आं खुसियावनो बा गाबोन नोगोद 20,000 दांनो मोनगोन आङो बिनि सायाव आरो अम्बिकेखौबो हाबा हरनो हासिगोन बर मोनखाबाय आंहा खुसियानो खुसि आयु हाबाब 2टा बाजिमानि जालायलांबाय माथो थै उन्दुनांसिगोनलै आं साला खुसियावनो उन्दुलाङाखैमोन खुसि मानो जाया जानो आंबो दिनै दं गाबोन गैया आंथ' दा आरो मदा फिसो जालायलांबाय माला थैगोन माला थैया आंहा जेबो गेरेन्टियानो गैला मानो होनबा बेफोरबायदि सानफ्रोमबो लोंबाय थाबाथाय किडनि लिभार गासिबो गाज्रि जानानै आं मालाबा थैनोबो हानाय आं थैबा बिसोर सानैखौ सोर नायगोन सोरजों थानो नागिरदों बिसोरो आं गैयाबा बेनिखायनो अम्बिकेखौबो हाबा हरनोसै दमलाजों आरो गथ'खौबो हरनोसै फिसिनो मालायबा बेसे धोनिनो रेलवे ना मा साख्रि मावनो मास मोनसेयावनो 1.5 लाख 2 लाख गाहाम फैसा मोनोनो होनबा खाफाल गोनांसो बे गथ'आ आजादि जानो मोनगोन लोंनो मोनगोन थानो मोनगोन फरायनो मोनगोन नाथाय बे अम्बिकिया गैया जेबोखौनो बुजिया जेनेबा असे बिमानैसो आरो आंनिसो फिसा आंनिसो गोसो आं मा खालामो मा खालामा बेलाय सोरो बेथ' आंनि असे बिनानावबो नङा नुनायाव सनाथि आगै बायदि नुनायखायसो आं बेखौ अनखांखां मोननानै जोंहानियाव लाबोदोंमोन अनो देनाय असे नङाबाबो अनो आङो गावसोरनि मोजांनि थाखायसो आङो बेफोरबायदि खालामदों आरो मोजांथ' बै धमलायाबो मोजाङानो सेंग्राया खानाय गैयैखाय थांनो बायो बियो खानाया जाहोगोन आरो बेखौ एक्टर साइज नांगौ बिनो एक्टर साइज फैसायानो एक्टर बेखौ बुजिया मानो बियो बुजायबाबो लाया नङा गावगायानो आजादि मोनजागोन ना आरामसे उन्दु जाबाय थानो हागोन हौवानि न'आव दा बे न'आवलाय मा मोन्दों आंबोथ' जेबोखौनो होनो हाया गावगायासो हाजिरा खामला मावनानै लायो बेनोसै हाबा जाहै न'आव आलाय सिलाय जाना थास्लायस्लाय दासो मेगनाबो हांबाय उन्दुनोसै दे नङाबा गाबोन सि मोननाय नङा गाबोननिफ्राय टेनसन फ्रि लेथा सेस सोरांनायानो थायाखै माथो एसेबो अबाव सोरांगोन 5टा बाजियानो जायाखैमोन आं आरो आदाखौ थाब सिखारजानो गिनानै आं 7:30 बाजियावनो ओंखारबोदोंमोन सैमाबो सोंसोदों दा ओमफ्राय जोंफोर ओंखारनासो फैबाय न'निफ्राय अबाव थांनो दा आंहाबो रावबो गैया आं गिनायसो मोनसोबाय गथ'खौ लानानै आं दा अबाव थांनो माबा आं जियानो जाया मानो दिनै आबैलानाव थांगोन आबैया नायबाबो बैजानानै थांगोन आं नाथाय दाथ' गारि फैनाय जायाखै बोरै थांगोन आं गारियाथ' 6टा बाजिफोरावसो फैगोन दाथ' 5टायानो जायाखै खोमसिनो मा खालामना थागोन दाबो मानो सोरांला थाब सोरांबाबो जासै आरो आं गिनाय मोनसोबाय गथ'खौ लानानै सैमाबो सोंसोदों आबैलाहानि न'आबोथ' बेसेबा गोजानखा 2 घन्टासो लाखायो जियानो जाया मानो आं थाबाय थांनोसै दाथ' आरो एसेबां खोमसियाव अबाव गारि मोननो गथ'आ गोजांसोनायखोना बोरैबा थनथ्र' थालायदों आंबो गोजांसोदों दा माला सोराङो थुदो बेफोरबायदि सानबाय थाबा जाया थाबाय थांनोसै मेंसोबाय थाबाय फैनानै दसे जिरायथ'नोसै आं माथो दाबो सोरांनो रोंला 5टा जासिगोन 1 मिनिट नामाल'सो दङ मानो दाबो सोराङाखै हारसिंबालाय मेंनाय नङामोन गथ'खौबो बामदोंना आरो बेगाबो गिलिरथार जादों एसेबां गोजान लामा आं
आंथ' आरो सिनायबो हानाय नङा खेबसेल'सो थांफेरदों आबैलानियावबो लामायावबो रावबो सासे मानसिबो थांलाय फैलाय खालामाखै हे इसोर थाब थाब सोरांदो मा 5टा बाजियाव एसेबां खोमसि थाबाय दायो 6टा बाजिफोरावसो गारि मोनगोन आरो भारायाबो थोगोन खि थोआ थोगोन बान थोआ थोगोन माबाल'सो लायो 60 थाखाफोरावनो मोनहैगोन जेनथेन आबैलानिसिम मोनहैबाबो आबैयाथ' जोंफोरखौ लाखिनाय नंखाया लावदुमखौ नुबाथाय थेवब्लाबो उफाय गैया आबैनि न'आव थांनायनि अनगा जेबो लामायानो गैला जोंफोरनिया ओमफ्राय मोनसे बाथ्रा आदायाथ' आबैनाव फन हरखागोनलै जोंफोरखौ सोंहरखागोन ओमफ्राय आबैयाथ' जोंफोरखौ दं होनना खिन्थाखागोन होमबानिया मा जागोन जियानो जाया मानो जिखिजाया दिनै आबैलानि न'सिम मोनहैबानो जासिगोन दाथ' दिनै नङाबा सोरानाव थांनानै थाहैनो आं आबैनि आथिङाव खुलुमगोन खिन्थानाङा होननानै थांसै र' एसे मेंगाबाय थांलानोसै अम्बिके बे साला अम्बिकेया जेरावबो गैया माथो ना गथ'खौ लानानै अबावबा खारखुमाबाय खारमारबाय खोना बियो नाथाय बोरै मोनथिखो बियो आंलाय माथो बिनो मैया जेबोआनो खिन्थायाखै ना धमलाया फन हरनानै खिन्थादों धमलानि फनखौथ' बियो रिसिभखौनो खालामा ना बियो आंनि रायज्लायनायखौ मैया खोनानायमोन साला बे अम्बिकेखौ मोनबाना आङो बिखौ साला असे बिनानाव नङाबाबो आं बिखौ असे बिनानाव बायदि अनोमोन नाथाय ओहो एबारनिफ्राय अनला आं नोंखौ अम्बिके जेब्ला नोङो बिफां सायाव आलायनानै थैनो नागिरदोंमोन आंसो बासायहैदोंमोन सानसे समाव नोंहा रावबो गैयामोन होखारजादोंमोन माथो बिमाजों बै समाव सोर मदद खालामनायमोन आंसो नोंखौ मदद खालामदोंमोन आंनि न'आव आंसो नोंखौ जायगा होदोंमोन नाथाय नोङो दिनै आंखौनो थगायनानै आंनि फिसालाखौनो लाना खारखुमाबाय अम्बिके नोङो आंनि फिसालाखौ अबाव लांमारखो ना गामियाव लांदों गामियावथ' बियो एसेबां फुङावनो थाङालै आरो गथ'खौ मालाबाबो एसेबां फुङाव लाङा बियो आरो आंसो सिगां सिखारग्रोयो सानफ्रोमबो बिथ' आंनि उनावसो सिखारो ओमफ्राय दिनै एसेबां फुङावनो अबाव गोमामारखो लांमारदों बियो आंनि फिसालाखौ लाना खारखुमा मारदों साला दिनै गथ'खौ लांनो फैनो गोनांमोन भंग खालामना होबायलै दा आं मा होनगोन मा होनना खिन्थागोन दिनै फैबाथाय नङाबा आं धमलानोनो खेबसे फन हरनि र' रिसिभ खालाम थाबनो एसेबां फुङावनो फन हरदों नोङो आं एसेबां फुङावनो सिखारनायानो थाङा माबालै बैनाय गथ'आनो गैला माथो न'आव मा गथ'आ गैला अबाव थांखो बालाय मोनथियालै अम्बिकेयासो अबावबा लाना खारबाय खोना मानो माने नोंलाय मोनथिखागौआनो माथो गथ'खौ हरनो नागिरामोन बियो माबा बैनाय दिनै गथ'खौ लांनो फैगोन होननानै बोरै मोनथिनाय बियो नों फन हरनायमोन नामा आंनि बिनानावनो हराखै आं होनबा बोरै मोनथिखोबा बियो दिनै लांनो फैगोन होननानै बेफोरखौलाय आंलाय मा मोनथिगौ दा नागिर मानसिखौ नागिरगासिनो दं नागिरनानै मोनाखै आं थेवब्लाबो गामिथिंजाय आं खेबसे नागिरनो थांबावनि सर्बनास खालामना होबायलै नोङो गुमै है मोनथियालै नोंजों मैया रायज्लायनायखौसो खोनाखुमानायमोन बियो ओमफ्राय दिनै फुङावनो गोमाना थादों ओरैनोबा एसेबां फुङाव सिखारनानै थाङा सर्बनास जामारबायलै गुमै थां माखौथ' नायबाय थादों नागिरहैदो बिनानावखौ फिसालाखौ साला आं बन्दबस्त खालामखाबायानोमोन मानो बेफोरबायदि खालामनांगौ दै मा होननानै खिन्थाबावनो आं बिसोरनि सिगाङाव आं लाजिबायलै गुमै थांनो नागिरहैदो माबार बेनोथ' जाबाय र' आङो नागिरहैनि र' दानो थां 10थासोआव थांगासिनो नोंसानियाव र' बैनाय दा गथ'खौ मोनबासो फैनो हागोन दाबा गथ'खौ अबाव लाना खारखो बिमानैया सेसलै गुमै सेस मान सनमान गासिबो थांजोब्बाय आंहासो दे होमबा आङो गामिथिंजाय नागिरहैनि र' थं माबार सेन्थेन आबैनि न'सिम मोनफैबाय दे बेसेबा गिस्रोम फैखादों सेन्थेन न' मोनफैबाय आबैनि
नोंसोरलाय बोरै बोरै मोनफैखो ओमफ्राय नोङो बे बिमानि खर' जाग्रा गथ'खौलाय मानो लाबोनांगौ जाखो आं बुंदोंमोन ना आबै नोङो फैनोबा हारसिं फै नाथाय बे सनिग्रह गथ'खौ लाबोनाङा होननानै आबै अननानै बेफोरबायदि बुंनाङा मानो बुङा बुंगोनानो आङो मानो होनबा बिमाया बिनि थाखायनो थैदों लाबोनो नाङामोन बेखौ मानो लाबोदों थां लांफिनदों बेखौ न'आव थां नायनो गोसो गैया आं बे बिमानि खर' जाग्रा गथ'नि मोखांखौ आबै अननानै बेफोरबायदि दा बुं बे बिमानि खर' जाग्रा गथ'खौलाय मावनो ओंखारलाबायनो आंहा लांफिन आबै अम्बिकी नों गाज्रि मोननाङा आंखौ नाथाय आं बे गथ'नि मोखांखौ इसेबो नायनो गोसो गैया लांफिनालै आबै लांफिना नों मानो बुजिया जोंफोरखौ साननैसो थानो होना नोंसानियाव मा बे गथ'नि मोखांखौ आं दसेबो नायनोनो हाया आरो साननैसो लाखिबावनो आङो आबै बेफोरबायदि बुंनाङालै आदाया राजाखौ फानहरनो नागिरदों मा औ फाननो नागिरदों आदाया राजाखौ 20,000आव ओमफ्राय दिनै लांनो फैनो गोनां 10 बाजियाव बेनिखायनो आङो राजाखौ लानानै खारखुमाबोबाय आबै राजाखौनो आंखौनो नोंनि न'आव लाखिदोना आंहाबो रावबो गैया आंबो हाजिरा खामला मावगोन दे आबै आदायाबा दा सोरनियाव फानहरनो नागिरदों आं मोजाङै मोनथिया जेखिजाया माबा आदाया जाय मानसिनो फाननो नागिरदों राजाखौ बिसोरो मानसिफोरा मोजां नङानो फिसिनोसो लांनो नागिरदों खोना औ फिसिगोननो फिसिनायालाय होमबालाय हरबानो जाबाय फिसिगोन ना मालाय सोरथ' नायबाय थागोन दे बे बिफायालाय हौवा मानसिया बेसेबां नायबाय थानो नोंबोथ' सानसे नङा सानसे हाबा जाखागोन आरो बिफाया अनबाबो बेलेग बाथ्रामोन माथो इसेबो सैया सोर मोजां मोनो देनाय बिमानि खर' जाग्रा गथ'खौ आं गथ'खौ लानानै थांदो बे गथ'नि थाखाय आंनि न'आव इसेबो जायगा गैया इसे जायगा होबालाय माथो जाहैखाय आबै राजाखौ लानानै बिसोरो हालाय सिलाय खालामगोनलै आबै नों मानो बुजिया मानो खालामनो बिसोरो गथ' नांगौखायसो गथ' गैयिखायसो लांनो फैनो नागिरदों खोना गथ' गथाय गैयि मानसि अनखागोन अनानो आबै अनानो मानो अना जानो अनानोलै मैनाथि बाजैया मैया आंनि सिमाङाव फैदोंमोन आबै ओमफ्राय राजाखौ लांनानै आलाय सिलाय खालामगोन बिसोरो मोजां मानसि नङानो मैनाथि बाजैया सिमाङाव नुजाफैथारदोंलै आबै आं मोगथांसो सानदोंमोन मैनाथि बाजैयानोथ' सिमाङाव फैनानै जोंफोरखौ खारखुमानो होदों अननानै आबै अननानै लाखिलै जोंफोरखौ न'आव थांनो होफिननांला नोंसोरखौ थानो होबायानो दे ओमफ्राय नोंसा आदाया नोंसोरखौ लांनो फैया जागोन आरो नों खिन्थानाङा आबै नों खिन्थानाङा दे जोंफोर नोंसानाव दङ होननानै नों खिन्थानाङा मालाबाबो आबै अननानै आंलाय बोरै थगायनो हानो मानो हाया आबै खेबसे खिनिखौ थगायथारदोना आं नोंनि आथिङाव हमनानै खुलुमगोन आबै नों खिन्थानाङा आंथ' खिन्थाया दे ओमफ्राय नागिरफैबालाय नों गैया होनना थगायबा अबावलाय नागिरफैनो आबै फैनाय नङा दे आबै नों खिन्थानाङा दे जागोन दे खिन्थाया दासो गोसोखौ स्रां मोनबाय आं आबै नों मिथिगौना आबै दिनै हरनि 7:30 बाजियावनो जोंफोर ओंखारबोदों आं साबबायसे गिखादोंमोन सैमाफोरा साबबायसे सोंखादोंमोन लामायावबो सासेबो मानसि गैया 1.5 घन्टासो थाबायखादों आं गारिखौबो 6 बाजियावसो मोनदों मानोथ' एसेबां खोमसियाव फैनांगौ जाखो देनाय सिख्ला मानसि फैयाबाबो जाया आबै आदाया फुङावनो सिखादोंना बेनिखायनो आंबो गिनानै 7:30 बाजियावनो फैदों आबै आंखौ मेंनाय मोनसोबाय उखैनायबो मोनसोदों ओंखाम दङना ओंखामा दङ दे एसे ओंखाम गोजां नाथाय जेबो गैया बानलु बाथोनल' दङ जागोन बानलु बाथोनजोंबाबो जागोन आं ओंखाम उखैसोदों थौ न' सिङाव आलाय सिलाय नुबाथाय रागाबो जोङो अनखांखांबो मोनो गथ'खौ नोंखौ जोनोम होआमोनबा आंनि आबै सनाथिया थांना थागौमोन नोंनि थाखायनो नोङो जोनोम जानायनि थाखायनो आंनि आबैया थैदों नङाबा थैनाय नङामोन बेनिखायनो नोंखौ सैया आङो गथ' नोंखौ फाननो नागिरदों होननायखायसो थानो होबाय आं नङाबाथ' आं नोंनि मोखांबो नायनो गोसो गैया बे सालाव अम्बिकी जारौबा
गथ'खौ लानानै अबाव खारखुमाखो आरो मानो लांनांगौथाय आंहासो बेसेबा लस जासिगोनलै सल' 20,000खौ माथो आं हरफिननांगोन गथ'खौ हरनो हायाबा माथा गरमसो मोनलाय लांबायलै आङो बे अनजालु गुमैयाबो साला बिसोरखौनो सामलायनो हाया आंहासो दा मा होननो बिसोरनि सिगाङाव फैसाखौबो जालाय लांबाय आङो 5,000 है भंग खालामना होबायलै बे अनजालु जाम्बाया आरो बै मा जाबावगोन दा आं मा होननानै खिन्थानो फैसाखौबो लाबाय आं 20,000 है जियानो जाया मानो आं फैसाखौ दिहुनफिनना हरालै फन हरबाबो रिसिभ खालामथ'वा जेब्लासिम गथ'खौ नागिरना मोना आङो बिसोरनि फनखौबो रिसिभ खालामा नङाबा फैसाखौसो बिहरफिनगोन है थेवबाबो माबा माथा गरमसो मोनलाय लांबायलै आङो र' खेबसे खबरखौनो लाबावनि हेलौ अनजालु गुमै मोनबायना मोनाखै गैयालै बैनाय नागिरगासिनो र' गामि गंसे नागिरबाय नाथाय रावनावबो गैया माथो मा जाबावगोन होनबा दा हा मा जाबावगोन आरो बोरै खारखुमानो हाखो नोंथ' एसे थाल लानो हायोमोन ना गुमै नोङो आंजों रायज्लायनायफोरखौ बियो सिरि सिरि खोनाखुमाना दंखायोमोन खोना बेनोथ' खोना नागिर आरो नागिरबाव आरो नोंसानि आलासिफोरनियाव सोङाखै मानो सोंबायलै बयनावबो सोंबाय बैनाय रावनियावबो गैया थै बिदिबालाय मा जानो नागिरबाव दे गुगदा हाराम जादों साला गथ'खौ फाननो ओंखारदों मोजाङै दोननो रोङा बिनानावजों खावना लांजाबाय अबे खर'आव नागिरना मोनबावनो दा बेलाय माथो अनजालुसो अबाव थांनो नागिरदों नों अनजालु राखावसिरि अम्बिकिखौ नुदोंना अबावबाफोर नुनाय नामा नोङो अम्बिकि नुवाखै आङो मा न'आव गैया नामायो ओहो न'आव गैया आं एसेबां नागिरबाय गामि गंसे नागिरबाय नाथाय रावनियावबो गैया आयौ होमबालाय अबाव थांखो ओमफ्राय गथ'आलाय गैया गथ'खौबो लांदों खोना मा गथ'खौलाय मानो लांखो बिलाय मोनथिया बेयो अबावबा थांखो दा आं नागिरगासिनोलै राखावसि मोननायानो थायाखै आं बिसोरखौ आंनो नांथारगौमोन अबाव थांखो बिसोरो माबा फन नाङाखै होमबा नाङाखै फन नाङाखै सुइस अफसो आयौ मा सोरजोंबा खारखुमा लांबायसो नामायो ओमफ्राय जेनेबा सोरबा सेंग्राजों खारखुमा लांबायबा गथ'खौलाय मानो लांफानांगौ जाखो ओहो बिनिया गोसथोनायानो गैया सोरजों खारफालांनो होमबालाय अबावथो थांखो ना नोङो बेखौ रायनायमोन रायाखैलै आंलाय मानो रायनो दाबा मानि जाहोनाव गथ'खौ लाना खारखो आं बेखौथ' मोनथिला आयौ दे नुबा खिन्थागोन दे आङो र' नोंसानि आलासिफोरनाव खबर लादों औ लादों मा होनो अम्बिकिनिया ओरैनो सोर दंमोनबा गैया बिनियाथ' रावबोआनो गैखाया फिसिनो लांनाय बिमाया होखारहरनायालाय ओमफ्राय आंसो अननानै लाबोनाया आयौ नोंनो बेखौ अननानै लाबोबाय ओमफ्राय नोंखौनो बेफोरबायदि थगायनानै खारखुमा लांबाय आरो ओमफ्राय नोंनि गथ'खौलाय मानो लांनांगौ बेलाय गावगाया थांदों हारसिं थांनो हाया होमबा आरो रावबो जुदि गोसोनायानो गैयाबा आरो नोंबो जुदि बेखौ जेबोखौनो बुङाखैबा मा जाहोनाव थांखो बेलाय आंगि रखमनो बेनोथ' आं हमनोनो हायाखै र' राखावस्रि अम्बिकाया नोंनो मायबाफोर खिन्थानायमोन नामा बेथ' नोंजोंसो लोगो जायो मालाबा ओहो जेबो खिन्थायाखै आङो फन हरनाय नायगोन र' गैया फन हरबाबो मोनखाया सुइस अफसो आयौ अबाव थांमारखो बियो गथ'खौ लानानै दे आङो खबर मोनबाथाय नोंनो खिन्थागोन दे अम्बिकि नोंखौ आङो मोनबा नागारलालै नोंनि आथिं आखाइ बुख्लायजोबना दोनगोन आं नों साला आंनि गथ'खौ लाना खारबाय अबाव थांनो हागौ बियो अबाव मैनाथि बिबै लाहानाव थांदों खोना बिसानावनो दंथारो आं मोनथिगौ थांदोंबा आबै लाहानावनो थांदों बिसोरो नङाबा सोरानाव थांगोनलै अम्बिकिनियाथ' रावबानो गैखाया नों गैला अम्बिकि नों गैला नोंखौथ' आङो न'नि सिथ्ला लामाबो गानो होला सानसे समाव आङो नोंखौ अननानै आंनि न'आव जायगा होदोंमोन नाथाय नोङो आंखौनो धोखा होदों र' बुरैखौ फन खालामनि र' बुरैयाबो गैया होननासो थगायफ्लागोन खोना ओहो गैया होनना बुंबाबो आङो मानिला बे बुरैनि अनगा सोरथ' दंबावो नोंसोरनिया रावबो गैला बिनि न'आवनो खारना थाहैदोंना नोंसोरो फन हरनि र' नायनि बुरैयाबो मा बुङो गैया होनबाबो डाइरेक्ट थांखानोसै आं 10ता बाजियावनो फैनो गोनां फैथारसिगोनानो दिनै केन्सेल खालामनांसिगोन गाबोनसो फैनो होनांसिगोन बिसोरखौ